हेलौ रायजो राजा नोंथांमोन, गिबियावनो आङो आंनि बर' हारिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबाय। लोगोसे प्रमद बर' सारखौबो खुलुमबाय। लोगोसे जोंनि दैदेनगिरि बर' हारिनि गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबाय। दिनै आङो नैबे आंनि फिसा चेनेलावहाय आंनि नैबे बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव दिनै नुजाफैनायनि जाहोनानो जाहैबाय आं बिथां प्रमद सारखौ फंनैसो खोथा सोंनो नागिरदों। बे खोथाखौ प्रमद सारा गिबियावनो बुंखादोंमोन, बेनि फिननायखौ बेखौनो दिनै आं सोंथि खालामनो नागिरदों। माबाफोर गोरोन्थि बुङोबा, माबाफोर गोरोन्थि जाफ्लांदोंबा आंखौ गावनि बिनानाव होननानै गासैबो निमाहा होबानो जाबाय। मानो होनोबा दिनै आं भिडिअ लाबोनायनि जाहोना जाहैबाय ओरैबायदि दिनै रन्जन दैमारि बिथां सारखौ खोनानानै ओरैबायदि दुखु मोनदों। बिथांखौ जोबजासिम जिउ जोबजासिम जेलाव दोनगोन होननानै खोनानायखाय ओरैबायदि दुखु मोनदों। बेनि थाखायनो आं दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों। माबाफोर गोरोन्थि जायोबा आंनि आइ आफा गासैबो बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोन गासैबो आंखौ निमाहा होबानो जाबाय। सोंथियानो जाहैबाय बेनि फिननायखौ सिगां आवगायनो बुंखादोंमोन जोंनि बिथां गेदेमा प्रमद सार बिथाङा। दिनै आं प्रमद सार नोंथां बिटिआर रेकर्डआव रन्जन दैमारि सारखौ गनायनि हांखो मोनसेबो मानो सोआसै? मा जाखो जेलाव थानाय एनटिभिफोरा? बिटिआर रेकर्डनि गेजेरजों बर' लाइमोनफोरा बेकार जेंनाया सुस्रांजागोन होननाया बोरो? सोरखारि नङै फरायसालिखौ सरखारि खालामगोन होननाया बोरो? सार प्रमद, नोंथांखौ सोङो आं, नोंथाङा बै समाव बुंदोंमोन ना बेफोर खोथाखौ? दिनै बहा थांखो? ना बावलांबाय बर' हारिखौ? बुंदोंमोन रायजो राजाया गोदान सरखार नांगौ। गोदान सरखार मोनना दिनै मा जाखो? बै हाग्रामा बिथां सारा 17 बोसोर सालायबाय। नंगौ, बेबो सैथो खोथा, बेबो सालायदों 17 बोसोर। नाथाय मोजांखौनो मावदों दिनै खामानिखौ बेबो। खिन्थु माबा मोनसे कारनाव माबा मोनसे गोरोन्थिबो खामानि मावदोंबो जानो हागौ। खिन्थु दिनै बेखौ नागारनानै गोदान सरखार नांगौ होननानै रायजो राजाया बिबाय। दिनै रायजो राजानि थुलुंगाजोंनो नोंथाङा दिनै गोजौआव उथिबाय, गोजौआव गाखोनो हाबाय। दिनै नोंथाङानो मोजां सरखार सालायगोन साननानै रायजो राजाया बर' आइ आफा बिदा फंबाय गासैबो लोगो नांनानै नोंथांखौ सापर्ट होदोंमोन गासैबो। दिनै बेखौ मानो सिनायदिया सार? आरो नोंथाङाबो सासे बर' बिमानिफ्राय जोनोम जानाय मानसि। आंबो बर', नोंथाङा बर', गासैबो जों बर'। मिथिया मानोबा गोसोआ गाबखाङो। जोंनि हारिखौ गोसोखाङोबा माला खौसे जागोन, माला फैगोन बे समा? नाथाय दिनै सम गैला। जों गासैबो खौसे जानांगोन। आं रावनिबो जानानै बुङाखै, ना इउपिपिएल, ना एबसु, ना बनसु, ना एनडिपि। आं रावबो जानानै रावनिबो खोथा लानानै आं दिनै ओंखारबोआखै भिडिअआव। आं सासे बर' होननानैसो दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो गोसोआ थिनदों। बेनिखायसो दिनै आङो आंनि फिसा नैबे चेनेलाव नुजाफैदों। आं माबाफोर गोरोन्थि बुंबायबा आंखौ निमाहा हो। मानो होनबा जोंहा मोन्थाय दं, गासैबो मोन्थाय दं। बेनिखायनो आङो दिनै फैबाय। नोंथां प्रमद सार, आं नोंथांखौ जोंनि बर' हारिनि बर' समाजखौ सालायग्रा होननानै आङो गोसोआव सिबियो। नोंथाङा दिनै रन्जन दैमारि सारखौ हानायमानि बख'नो नाजा। जोंनो रन्जन दैमारिखौ नांगौ।
जोंनो रन्जन दैमारिखौ नांगौ जोंनो बड'लेण्ड नांगौ जों बर' हारि जों गासैबो खौसे जा नोंथांखौ बेसे सिबियोमोन गासैबो अनसायोमोन बै समाव राजा लामा हथेनाय समाव गैयाबाबो गावनि हाजिरा मावनाय फैसाजोंनो गासैबो थांदोंमोन बड'लेण्ड जागौबा दिनै बर' बिमाया नेगासिनो हनै नायहर दिनै बर' बिमाया गाबगासिनो गावनि फिसानि थाखाय दिनै सोरबाया सिन्दुर खोमोरनांदों नोंथाङा बेफोरखौ मानो एसेबो सानाखै प्लिज प्रमद सार नोंथां हानायमानि बिथां रन्जन दैमारि सारखौ बख'नो नाजा गोबां बाथ्रा ओंखारो बुंबाय थायोबा बेखिनियावनो दोनथ'नोसै आं जुदि माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आंखौ गावनि बर' होननानै आंखौ निमाहा हो गासैबो गाज्रि मोनदों मोजां मोनदों कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय खुलुमबाय गोजोन्थों